डनेसना बेसेबां जाखो नोंथांमोनाथ' मिथिनो लुबैदों नङासै? खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन, आङो दाख्लैहाय मोनसे बेमारिनि भिडिअ खालामनाय जादोंमोन। बे भिडिअनि गेजेरजों आङो बेमारिनि मुङाव अनसुंथाइबो बिनाय जादोंमोन। नाथाय बे अनसुंथाइया, बे डनेसना बेसेबां जाखो बेखौथ' नोंथांमोना मिथिनो लुबैदों नङासै? अब्ला खोनासंलांदो। बे भिडिअखौ आं फार्स्ट टाइम इउटुबाव आगारनाय जादोंमोन। ओमफ्राय इउटुबावहाय 2300 दिनैसिमावहाय भिउ जाबाय। आरो बे भिडिअखौ आगारनाया सप्तासेयानो जाबाय दिनैजों। फेसबुकआवबो बे भिडिअखौ हगारनाय जादोंमोन। फेसबुकआव भिउसा जादों जाहैबाय 1500। खोथाया मा, भिडिअबो भिउस फैयाखिसै, शेयारबो जायासै आरो अनसुंथायाबो गोबां खम मोनबाय। बिराद लाजिथाव रायजो राजा नोंथांमोन। जोङो माबा मोनसे भिडिअ होयोब्ला, माबा मोनसे कन्ट्रभारसि, नांलायनाय एबा पलिटिकेलनि दान्थे बिदान्थेनि भिडिअ होनाय, बैफोरावला बा पाब्लिकफ्रा जाब फैनानैहाय गोबां खोथाजों रायफैगोन, बिराद गोरों जानानै फैगोन, जोंखौ बखिफैगोन, रायफैगोन, बुरबक थुरबक बेफोरबायदि कमेन्ट होनो फैगोन। नाथाय मोनसे रान्दि दुखिनि न'आ खैफोदाव, न'खरा खैफोदाव, बेखौ दाहायनो थाखाय रावबो हौवा मानसि गैया। बै मानसिनि थाखाय अनसुंथाइ बिनानै होनायावहाय रावबो आखाइ फोलावनो फैयासै। अब्ला साननानै नायदो, जोङो माखौ बांसिन होसोयो आरो बबे लामाजों जों बांसिन थाबायो? मानसिनि गोसोआनो गैला होननानै बुंजायो। बिराद लाजिथाव रायजो राजा नोंथांमोन। अनसुंथाइया जादों जाहैबाय माथ्र थोंजों 1900 थाखा। बिराद लाजिथाव। आं खिन्थानो लाजिनानैहाय भिडिअखौनो बानायाखैमोन। नाथाय दिनैहाय बानायबाय आं। माने बै भिडिअआव आङो बुंनाय दङ नालाय, भिडिअनि गेजेरजों आपडेट होफिनगोन होननानैहाय। बिराद लाजिथाव। बेनिखायनो आं बिराद दुखु मोनहाबदों आरो। जों माबा माबि मोनसे कन्ट्रभारसि एबा नांलायनाय पलिटिक्सनि भिडिअब्ला ओरैबायदि मानसि फैगोन कमेन्ट होनो, रायनो, गोरों गोरा जानानै। नाथाय जोंनि न'खरफ्राव माबाफोर खैफोद जायोब्ला जोंखौ बासायनो एबा हमथानो, बोखांनो रावबो आगानसेबो आवगायबोआ। नंगौना नङा रायजोफोर? नोंथांमोनानो कमेन्ट खालामनानै बुंदो।